खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव गुगल पे बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो गुगल पे बाहायो नामा? नोंथाङाबो जुदि गुगल पे बाहायो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। गुगल पे बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ 4 जुननिफ्राय गुगल पेआ बन्द जासिगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुगलआ गुगल पेखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों। गुगल पेआ 4 जुननिफ्राय बन्द जासिगोन। थारैनो बे समाव गुगल पेआ बन्द जायो अब्ला अनलाइन ट्रेन्जेक्शन खालामग्रा सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे खौरांखौ गुगलआ फोसावदों। गुगलआ फोसावनाय बायदिब्ला मोननै हादरावल' गुगल पेखौ बाहायनाय जासिगोन। भारत आरो सिंगापुरनि अनगायै गासै हादरफोरावनो गुगल पेआ बन्द जासिगोन। गुगल पेनि सोलाय गुगल वालेट फैगोन होननानै फोसावदों गुगलआ। फिन फोरमायबावोदि बे समाव गुगल पे बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो गुगल पे बाहायो नामा? नोंथाङाबो जुदि गुगल पे बाहायो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। गुगल पे बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ 4 जुननिफ्राय गुगल पेआ बन्द जासिगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुगलआ गुगल पेखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों। गुगल पेआ 4 जुननिफ्राय बन्द जासिगोन। थारैनो बे समाव जुदि गुगल पेआ बन्द जायो अब्ला अनलाइन ट्रेन्जेक्शन खालामग्रा सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे खौरांखौ गुगलआ फोसावदों। गुगलआ फोसावनाय बायदिब्ला मोननै हादरावल' गुगल पेखौ बाहायनो हासिगोन। भारत आरो सिंगापुरनि अनगायै गासै हादरफोरावनो गुगल पेआ बन्द जासिगोन। गुगल पेनि सोलाय गुगल वालेट फैगोन होननानै फोसावदों गुगलआ।